स्पेसियेल सेसन कर्टआ जे कुइट खालामबाय आरो बेखौ जोङो बारग' एनडिएफबि नि जानानै जोङो वेलकाम खालामदों, जोङो बरायदों आरो बिसेसकरि जि माने लिगेल प्रसेस गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जि जुडिसियारि सिस्टेम आरो बिथांमोनखौबो धन्यबाद होदों आरो बेफोर गासैबो आसलते जोंनि बिटिआरनि जि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मानगोनां प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जादों आरो बिसेसकरि जोंनि एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि जि माने नाजानाय आरो बे नाजानायनि दारैबो बेफोर जादों। जों खोनानो मोन्दों सुप्रिम कर्टआव आरोबाव मा होनना बुङो मोनसे चेलेन्ज खालामबावदों आरो बावैनो मोनसे हियारिं जानो थांगासिनो दं जे बिथाङा माने एन्ट्रिम बेल मोननाय आरो मोनैनि बेलायाव जि सेसन कर्टनि आरो स्पेसियेल अपारेशन इउनिट आरो बेखौ जोंनि एनडिएफबिनि मोनसे समनि एनडिएफबिनि जि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि बिथां आरो बिथांजों लोगोसे इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम जि दैदेनगिरि बिथांमोनखौबो सेसन कर्टआ मा होनना बुङो कुइट खालामदों जे बिथांमोना जेबो बेबायदि माने केस गैया आरो बिसेसकरि कुइट खालामनाय माने डिसमिस खालामबाय जिहेतु गासैबो दिनैनि थारिखआव मोनसे पिस प्रसेसआव फैदों आरो पिस प्रसेसआव फैखांनायनि उनाव मोनसे पलिटिकेल नेगसिएशनबो गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों खालामबाय, गभर्नमेन्ट अफ आसामबो खालामबाय आरो बेनिखायनो आफादफोरखौबो डिसबेन्ड खालामनाय जाबाय। दा बेखिनि समाव जे स्पेसियेल अपारेशन इउनिटनि जायफोरनिखि केस बिथांमोननि एगेन्स्टआव दंमोन आरो बेखौ स्पेसियेल सेसन कर्टआ जे कुइट खालामबाय आरो बेखौ जोङो बारग' एनडिएफबि नि जानानै जोङो वेलकाम खालामदों, जोङो बरायदों आरो बिसेसकरि जि माने लिगेल प्रसेस गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जि जुडिसियारि सिस्टेम आरो बिथांमोनखौबो धन्यबाद होदों आरो बिसेसकरि गभर्नमेन्टआव थानाय आरो बेफोर गासैबो आसलते जोंनि बिटिआरनि जि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मानगोनां प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जादों आरो बिसेसकरि जोंनि एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि जि माने नाजानाय आरो बे नाजानायनि दारैबो बेफोर जादों। मानो होनना बुङोब्ला जोङो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन हिसाबै आरो जानानै थांनाय देग्लाय दाननि जोङो 18 थारिखआव जोङो मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स नर्थ इस्ट डिभिजननि एडभाइजार एके मिश्र बिथांखौ लोगो हमदोंमोन आरो लोगो हमखांनायनि उनाव जोङो बिथांनो स्पस्ट खोथा बुंदों जे जिहेतु एकर्ड जाबाय आरो बिनि उनाव डिसबेन्डबो जाबाय आरो बेखिनि समाव दिनै 4 years अफ जोंनि ओनसोलाव मोनसे सान्थि परिबेस फैबाय आरो बेखिनि बेलायाव जि माने केसानो जायाथों मानो आरो बे केसफोरखौ थाब माने डिसमिस खालामनांगौ। दाबो जोंनि बहुद माने कादार्सफोरा जोंनि लिडार्सफोरा जोंनि मेम्बार्सफोरा गोदो जेफोर केस आरो बे केसफोरा दाबो माने सम सम बेबायदिनो बुरखांजानाय जायो, मालाबा बिथांमोननि एगेन्स्टआव सामन फैनाय जायो आरो बेनिखायनो गासैबो बाथ्राफोरखौ लानानै मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि नर्थ इस्ट डिभिजननि एडभाइजार एके मिश्र बिथांनो जोङो स्पस्ट खोथाफोरखौ जोङो बिथांनो फोरमायदों आरो बिथाङा खुब माने पेसेन्टलि खोनासंदों जे बे बाथ्राया नंथारगौ जिहेतु पिस एकर्ड जाखांनायनि उनाव बेबायदि खुनु माने केसफोरा आसलते थानो मोननाङा आरो बिथांमोननिबो नाजानाय थागोन, बहाय हम मिनिस्ट्रिनिबो नाजानाय थागोन आरो बेनिखायनो जि स्पेसियेल अपारेशन इउनिटनि जाखिनि माने केस बिथांमोननि एगेन्स्टआव होनायमोन बेखौ सेसन कर्टआ बेखौ मा होनना बुङो डिसमिस खालामबाय आरो बेजों लोगोसे बाखि एनआइए आरो सिबिआइ केसफोरबो दं आरो जों बेनिखायनो मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हम मिनिस्टार बिथांखौ गांसे गोसोखां बिलाइनि दारै जोङो माने फोरमायनो नाजादों जे गासै जि केसानो थायाथों मानो जे एनडिएफबिनिफ्राय लानानै एक्स बिएलटिनिफ्राय लानानै एक्स बर' मा होनना बुङो भलन्टियार फर्सनिफ्राय लानानै जेथ' माने केस दं दिनैनि थारिखआव बेखौ वान्स फर अल फर द इन्ट्रेस्ट अफ पिसनि थाखाय जे मोनसे जेनेरेल एमनेस्टि होनांगौ बेबायदिबो जोङो दाबि दैखांदों। मानो होनना बुङोब्ला जिहेतु जोंनि ओनसोलाव सान्थि फैबाय आरो बेनिखायनो केसफोर माबा बेफोर माने बाथ्राफ्रा बा जुडिसियारिनि जि सिस्टेम्सफोर बे सिस्टेम्सफोरखौ वान्स फर अल माने जेनेरेल एमनेस्टि होनायनि दारै बेखौ खनसे लागियावनो फोजोबस्रांनांगौ। वान्स माने जेनेरेल एमनेस्टि होखांजोबखांनायनि उनाव आरो बहाय रन्जन दैमारि बिथाङा जिथुनिखि सिबिआइ केसनि दारै मोनसे लाइफ लं इमप्रिजनमेन्टनि जे मोनसे बार्डिक दं आरो बेफोरबो जोबगोन आरो बेजों लोगोसे एनआइनि केसनि दारै माखासे जोंनि सेंग्राफोर दं 2014 सनाव जाय बिथांमोनानोखि बहाय
मा होनना बुङो नंगौब्लाबो नङाब्लाबो बिथांमोनखौ दाय होननानै माने जाबसिनना होनाय गासैबो बेफोर गिदिर गिदिर केस आरो खायफाफ्रा माने हें बेबायदिबो माने जाजमेन्ट मोनदों बेफोर गासैबो केसा जेब्ला जेनेरेल एमनेस्टि गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बेखौ जेब्ला फोसावगोन आरो होगोन आरो खनसे लागियावनो रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे बाखि जाय बिथांमोना जेलाव दं आरो बिथांमोनाबो गनायनि मोनसे बेबस्था लागोन सिबिआइ केसा बिथांखौ लाइफ लं इनप्रिजनमेन्टनि जे 30 अक्ट'बर बम ब्लास्टनि केसाव बेबायदि मोनसे 2019आव बेयाव मोनसे बार्डिक्ट फैदोंमोन आरो बेखौनो हाइकर्टआव मोनसे चेलेन्ज खालामफिनदोंमोन जे सिबिआइ कर्टनि जि जाजमेन्ट आरो सिबिआइ कर्टनि जाजमेन्टआ बे गोरोन्थि जादों आरो बेनिखायनो बेखौ जिहेतु पिस प्रसेसआव दङमोन बेखिनि समाव मोनसे पलिटिकेल नेगसिएसनाव दंमोन आरो बेनिखायनो जि एकर्डबो जाबाय आरो एकर्ड जाखांनायनि उनाव जि जाजमेन्टमोन बे एसे मा होनना बुङो बायासफोर बायदि जादों आरो बेनिखायनो चेलेन्ज खालामदोंमोन गुवाहाटी माने अनारेबल हाइकर्टआव खिन्थु बहायबो एखे जाजमेन्टआनो फैदों जे माने बियो इनटेक्ट जाना थाफिनदों जि जाजमेन्ट दायो जों खोनानो मोन्दों सुप्रिम कर्टआव आरोबाव माने मा होनना बुङो मोनसे चेलेन्ज खालामबावदों आरो बावैनो मोनसे हियारिं जानो थांगासिनो दं जे बिथाङा माने एन्ट्रिम बेल मोननाय आरो मोनैनि बेलायाव दा जोंनि खोथाया जाहैबाय मा लिगेल प्रसेसफ्रा माला जोबगोन आरो माला माने फोजोबजानाय जागोन दा बेनिखायनो वान्स फर अल फोजोबस्रांनायनि नामाव जोङो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएसन आरो आंबो सासे माने एनडिएफबिनि सासे दैदेनगिरि हिसाबै जेनेरेल एमनेस्टिनि दारै गासैबो केसखौनो फोजोबस्रांनाया मोजांसिन जागोन बे बाथ्राखौ जों गभर्नमेन्ट अफ इन्डियानो जों फोरमायदों